प्रब्लेमआ जाहैबाय आं दिनै मोनसे भिडिअ लामसादों आंनि दादाया नै ओमफ्राय जोङो दिनै बर'दिन ना जों मोसागोन लोगोफोर खाजि जानो फै नोंथांमोना न' खाथिब्ला दिदि सानजनाबो दं ओमफ्राय दिदि जिलि दं ओमफ्राय आं ओमफ्राय दादा दिसोन ओमफ्राय जोंनि लाइफखौ नायदों नै लोगोफोरा आंखौ मादि नुदों दैसा दादानिखौ मादि नुदों नायलाय मोजां लोगोफोरनि गोबां नुयो दाबो मोसाग्राया फैयाखै ओमफ्राय जों नेनोसै लोगोफोर नै लोगोफोरजों खाजि जानो नागिरबाय जारो जारो 아까가 슬레이잖아. 이시나마자. 한국 사람. Leon kaduna gimana? 무리야래 바이니다네 무리도 하나 저기야 Ăn thế mà ăn đồ đi Ở đây có ayo Ui, nó chó mua nó sợ chứ Mua đi mà Cái mày đi câu chuyện nào nó là 100 ơi. Mà cái phần ra là oh my god. Có chuyện đâu cũng chưa lo. Chuyện đâu này có chuyện mình ra đâu oh my god. Sao không muốn năm một cũng chưa giả cũng nữa. बर'दिननि बेदर मोनजानो माबायदि मोनदों? गोजोन मोनदोंमोन माबायदि मोनदों बर'दिननि बेदर मोनजानानै? बर'दिननि बेदर मोनजानाय बरिया इसोरा अनेकखायसो मोनजाबाय इसोरा हाला मोनजानाय नङामोन क्रिसमासाव जोङो बिराद मोसाबाय न'खर मोसाबाय बेदर जाबाय oh thank god oh my god इसोर मोनजानाय बर'दिननि इसोरा मोनजाबाय oh my god